बर' हारियाव गावजों गाव सिखाव दाखाथि खालामनाय हारिमुखौ फोजोबनांगौ। हाथियार लानानै सोमावसारफिननो थांखि लानाया दिनैनि समाव गनायथाव नङा। दानि 21थि जौथायाव फिसा फिसा हाथियार लाग्रा आफादनि सोमावसारनाया जाफुंसार जानो हाया। बे खान्थिखौ लाफिनोब्ला बर' हारिया उनफारसे थांफिनगोन। दासान्दि बिटिआरआव बर' हारिनि थासारि आरो सोलिबाय थानाय सिखाव दाखाथिनि थासारिखौ लानानै एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारिया गोख्रों सोंखारिदों आरो दिनै 2 मार्च बड'लेण्ड सोमावसारनाय सानजों लोब्बा लाखिनानै बयनिसिमबो बर' हारिनि गेजेराव फिन गोजोन गैयै थासारि लाबोफिननाङा होननानै खावलायहरदों। क'क्राझार बावैसो सिगाङाव एनआरएल पेट्रल पाम्पआव जेरै नैबे दाखायथि जाबाय आरो गुबुन फारसेथिं चिरां जिल्लायाव गले गले डकायतिया सोलिबाय थादों। बे समाव मा फोरमायगोन? दिनै जों बे दाखायथि लुट आरो गोबां रोखोमनि आक्रमण खालामनाय, मानसिफोरखौ चिरां जिल्लायाव जायगा जायगा थाखा दाबिनाय, माबा माबि खावनाय, बे मोनसे जुदि सिखावनि आखुब्ला बेखौ नागारनांगौ। आरो जुदि सोरबाया गुबुन रोखोमै माने नैबे गोजोन थासारिखौ जुदि फेलें खालामनो नागिरदोंब्ला, बड'लेण्डआव बिटिआर गोरोबथानि उनाव गोजोन थासारि फैदों। बेफार फालांगि खालामनो थाखाय, जोङो हाथाय बाजार जौगानो थाखाय, सोलोंथाइ जौगानो थाखाय बयबो खाबु लादों। आरो बिनि गेजेरावनो जुदि सोरबा दुथांफ्रा बेबायदि नोंथांमोना आखल आखु सोरजिनानै बर' माहारिनि गेजेराव आरोबाव गिनाय आरो बायदिसिना खैसारि लाबोनो सेस्था खालामदोंब्ला बेखौ ज्राब गारनांगौ, नागारनांगौ। मानोना बर' माहारिया गोलाव सम बेबायदि थगायजानाय, सुसिजानायनि गेजेरजोंब्लाबो जोङो गावजों गाव बिदा फंबाय नासयलायनाय बेबो जाबोदों। दा बिनिखायनो गावजों गाव बेबायदि दाखायथि खालामनाय, लुट खालामनाय बे कालसारखौ जों फोजोबनांगौ आरो बे आइननि सिलाय लानानै सोमावसारनो नागिरनाय बे खान्थिखौ नागारनांगौ। आरो बिनिखायनो जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनैनि साननिफ्राय जोङो खावलायगोन जाहाथे बर' माहारियाव आरोबाव रावबो बिदि साननो नाङा। आरो दिनै जाय बिथांमोना सिलाय लाफिननानै सोमावसारफिननो सिन्था खालामदों, बियो दिनैनि समाव गनायथाव नङा। मानो होनबा गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो दिनै गुबुन गुबुन हादोराव जों नुयो जे दानि 21st सेन्चुरियाव फिसा फिसा आर्म रिभलिउसन ग्रुपआ बे स्ट्रेटेजियाव बे खुनु दिन साक्सेस जानो हाया। मानोना वर्ल्डनि वान अफ द लार्जेस्ट डेम'क्रेसि, जाय डेम'क्रेटिक कान्ट्रिया दिनै फिसा फिसा सिलाय लानानै सोमावसारनाय हान्जाफोरखौ फोजोबनायनि थाखाय थिरांथा लादों। आरो बर' माहारिया बेबादि ग्रुप सोरजिबावोबा दिनै जोङो उनफारसे थांफिनगोन। आरो जाय बिथांमोनहा बे खान्थिजों थांगोन, बिथांमोना बर' माहारिनि गेजेराव आरोबाव गोजोननाय गैयै, गावजों गाव गिनांलायनाय, गावजों गाव सुसिलायनाय बे थासारिखौ लाबोनो नाजागोन। दा बेखायनो बिथांमोना बे लामाखौ ज्राब गारनांगौ आरो सिलाय लानानै सोमावसारफिननायनि खान्थिखौ ज्राब गारनांगौ। आरो नोंथांमोना गोथों लामाजों फैनानै गोजोन आरो समाज दानायाव बाहागो जानांगौ। आरो इयुन समाव बर'आ सानसे बेलासि गेरेमसा हारि दानायाव नोंथांमोन बयबो बाहागो जानांगौ। जोंनि गेजेराव दावराव दावसि जोङो लुबैया, गोजोन थासारिखौ लुबैयो। आरो बिनिखायनो बेबादि सिखाव दाखायत बायदिसिना थासारिखौबो फोजोबनानै बर'नि गेजेराव गोजोननायखौ अरायसम लाखिनांगौ।